जोङो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आगोलावनो फोसावखानाय मोनसे हाबाफारि दङमोन। 29 मेआवहाय जोङो फोसावदोंमोन जे मोनसे क'क्राझार जिल्लायाव जोङो धरना लानो थाखाय, जाय इस्युआ जाबाय जोंनि जोबथेसालियाव थानाय बारग' NDB मेम्बार्स बिथांमोनहा आन्डार ट्रायल्सआव दङ आरो माखासेया सेन्टेन्स जानानै दङ। दा बिनिनो जोङो जाय जाहोनाव बिथांमोनखौ NIA आरो स्पेशल कर्टआव CBI नि कर्टआव बिथांमोनखौ गोबां माने हाराहास्ति बा केसखौहाय सामलायनायनि नामाव बिथांमोनखौहाय बायदिसिना बिदि हेरेसमेन्ट होनाय, खस्थ' होनायखौ नुनानै बा मिथिनानै जोङो भारत सरकारखौ खावलायदोंमोन जाहाथे बे केसखौहाय बिथांमोननि केसखौ नोरोम खालामनायजों लोगोसे बोखांनो थाखाय जोङो दाबि दैखांबोदों। BTR गोरोबथानि जोंहा बावहाय जि 9.4 बे क्लजनि मथे गासै केसआ उइथड्र जानांगौनि थाखाय जोंहा मोनसे लिरनाय दङ। दा बिनि दाबियावनो जाहाथे बेखौ मावफुंनायजों लोगोसे बिथांमोननि केस सामलायनायखौ गुरैयै एबा गैया खालामनानै दोनथ'नांगौ, मानोना बिथांमोना गोरोबथानि उनाव गोजोन मोनसे थासारियाव दा थानो मोननांगौ। जोबथेसालिनिफ्राय सानसे समाव बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय जोङो बेबायदि मोनसे प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन जों लादोंमोन। दा जोङो बे हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय। दा दोनथ'नायनि गुबै खारना जाबाय जे नैबे गाबोन 24 मेआव भारत सरकारजों आसाम सरकार आरो BTR गभर्नमेन्ट आरो जों जि सागानगिरि आफादखौ लाफानानै UBPO एबसु बेवहाय मोनसे जइन्ट मनिटरिं कमिटिनि मेल जायो आरो बियो बोसोराव खेबनै खेबथाम बेबादि जइन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं जानायाव नै गाबोन जानो गोनां मोनसे मेल बिथांमोनहा लादों आरो बिनि थाखाय जोङो जोंनि जानो गोनां 29 अक्ट'नि जे प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन बेखौ जों दोनथ'दों। दा जों आसा खालामो जे बे मेलनि गेजेरजों जोङो गासै बे मानगोनां बारग' NDB दैदेनगिरि बिथांमोननि जे मेम्बार्सफोरनि जेसेबां केसफोर दङ, जोङो जिबादि जों नाजाबोदों आरोबाव जों मिजिंथियो नैबे मोनसे जि मेल जागोन बिनि गेजेरैबो माखासे जोङो बिनि राहाखौ मोनगोन होननानै, बेखौ फोजोबनायनि राहाखौ मोनगोन होननानै जों आसा खालामनानै नैबे सावरायनो लानायखौ मान होनानै जोङो जोंनि हाबाफारिखौ दोनथ'दों आरो उन समाव गोनां जायोब्ला जोङो दिन थारिख गोदानै फोसावनानै बे हाबाफारिखौ जों लाफिननाय जागोन। बेखिनियानो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेकनिशियान, OT टेकनिशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेकनिशियान आरो रेडियोल'जि टेकनिशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।